रायजो राजा नोंथांमोन जोंनि बिटिसि जोंनि बर'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि गोहोआ पावारा जोबोद खमायनायनिफ्राय खमायलांगासिनो दं बियो रोखा जाबाय रायजो राजा नोंथांमोन पावार जायखौ जोङो पावार होननानै बुंदों बे पावारा ओरैबायदि गोबां खमायलांनो हमगासिनो दं खमायलांगासिनो दं बियो रोखा जाबाय बियो फोरमान जाबाय मानोना आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि निर्देश मर्मे बिथांनि बिथोन बादियै गंबा जिल्लानिफ्राय साफा साफा CSP मेम्बार लानाय जागोन बिजेपिनिफ्राय CSP मेम्बार लानाय जागोन आरो साब डिभिजनेल आरो डिस्ट्रिक्ट वाइसआव ST बर्ड थायो बेयाव बिजेपिनिफ्राय साफा साफा मेम्बार लानाय जागोन आरो लेन्ड एडभाइजार बर्ड बेयावबो साफा साफा मेम्बार लानाय जागोन बेबो सोरनि बिथोनाव सोरनि साजेसनाव आसामनि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि निर्देशआव निर्देश मर्मे बिथोन बादियै तो रायजो राजा नोंथांमोन जोंनि बिटिसिआ गाव हारसिंनो डिसिसन लानो हाला गुबुनासो बिथोन होयो आरोना गुबुनासो निर्देश होयो तो बेनो फोरमान जादों जे जोंनि बिटिसिनि गोहो आरो पावारा जोबोद इसेल' जालांगासिनो दं आरोना रायजो राजा नोंथांमोन जों सानदोंमोन रायजो राजाफोरा सानदोंमोन थांनाय बिटिसि इलेक्सनाव BPF पार्टिया 28टा सिट मोननानै हाइस्ट मेजरिटि लानानै पावाराव फैनो हादोंमोन तो जोंलाय सानदोंमोन एकदम सिंगल मेजरिटि हारसिंनो पावारफुल सरकारखौ दानो हासिगोन रावनिबो हेफाजाब रावनिबो सहाय जेबो लायालासिनो सरकारखौ ओरैबायदि गोख्रों खालामनो हासिगोन दानो हासिगोन सालायनो हासिगोन जों बेबायदि सानदोंमोन रायजो राजाफ्रा सानदोंमोन आरो गोबां मदद खालामदोंमोन नङा होमबा रायजो राजा नोंथांमोन दा जोङो नुनो मोनबाय जिथुनाखि जि पावार बियो टटेलि जोङो आसाम सरकारनि आखायाव थांनाय बायदिखौ नुगासिनो दं मानोना नोंथांमोना बाजेटखौ नायब्लाबो नोंथांमोना नुनो मोनगोन देग्लायनि बाजेटखौ जोङो नायोब्ला 450 कौटिल' थाखा 50% दाननानै आसाम सरकारजों होजानायखौ नोंथांमोना मोनथिगौ नोंथांमोना नुनो मोनदों रायजो राजा नोंथांमोन तो दिनै बिदिब्ला 450 कौटि 800 कौटिनि जायगायाव 1200 कौटिनि जायगायाव 450 कौटिल' जुदि बाजेट मोनोब्ला दिनै नोंथांमोना 40टा डिपार्टमेन्टआव बेखौ रानोब्ला बेसेबां गोलैगोन नोंथांमोनाथ' मोनथिखाबाय आरो फाइनान्सियेल पावारावबो माइनास जाबाय आरो माखासे ट्रान्सफार माखासे डिपार्टमेन्ट नङा होमबा बेफोरावबो गोसोबायदि मा खालामनो हाला मानसि मेम्बार थिसननो हानायखौ जोङो नुनो मोनाखै नोंथांमोना नुनो मोनाखै सोरनिबा बिथोन बादिसो थिसननायखौ नुनो मोनदों आरोना रायजो राजा नोंथां तो बेफोरनिफ्रायनो मोनथियो जे पावारा जोबोद बाङायल' इसेल' जालांनायखौ नोंथांमोना नुनो मोनदों रायजो राजा नोंथांमोन नङा होमबा बिथांमोना मोनसे समाव बिजेपि हाथाव बिटिसि बासाव होननानै मोनसे स्ल'गान होदोंमोन सिगां बिजेपिजों मालाबाबो बिसोर एलायन्सआव थाया बिजेपिजों मालाबाबो सासन खालामजाया बिजेपिजों मालाबाबो बोसोन होजाया बेफोरबायदि मोनसे बिसोरनि स्ल'गाना फोरमायदोंमोन आरोना बिजेपि हाथाव बिटिसि बासाव नाथाय नोंथांमोना नुनो मोनबाय दिनै बिजेपिजोंसो सालायजाबाय थानायखौ नोंथांमोना नुनो मोनदों तो मोनसे समाव जिथुनाखि मानाव गेदेर प्रमद बर'नि दैदेननाय सरकार UPPL सरकारखौ बिसोरो हारसिं सिंगल मेजरिटि बिसोर मोननो हायाखैमोन जिथुनाखि 10टा ना 12टा बिदि सिट मोननानै बिजेपिखौ लाफानानै सरकार सालायनो गोनां जादोंमोन
बे समाव बिथांमोना मा बुंदोंमोन, गोबां बाथ्रा बुंदोंमोन। बिटिसिखौ फाननानै जाबाय, 16टा डिपार्टमेन्टखौ आसामनि डिसिफोरनि आखायाव गथायजोब्बाय, नङा होमबा? नैबेफोरबायदि गोबां माने मा खालामनानै जिथुनाखि बायदि बायदि माने पलिटिक्स राजखान्थि खालामनानै बिथांमोना पावाराव फैनो हादों। थ' फैनो हाबाय, फैनो हानायखौ जों बाख्नायदों आरो बरायदों। नाथाय जा आसा खालामदोंमोन, जा सिमां नुदोंमोन, नाथाय बेखौ दिनै रायजो राजाफ्रा नुनो मोनाखै। दिनै रायजो राजाफोरा दिनै रोखा रोखायै बुजिगासिनो दं, मोनथिगासिनो दं जे BPF सरकारा माने मा खालामजागासिनो दं, माने जेसेबां मोननांगौ माने बेखौ मोननो हायाखै, लाबोनो हायाखै। पावारा खमायलांदों, फाइनेन्सियेल पावारा खमायलांदों, फारफ्रोमबो बिथिङाव खमायलांनायखौ माने रायजो राजाफोरा नुनो मोनगासिनो दं। थ' रायजो राजाफोरा माने फैबाय थानाय समाव मोनसे मोजां इनिसियेटिभ आरो डिसिसन लागोन। दा बेफोर सिटुवेसन थासारिफोरखौ नायनानै बेखौ नोजोर बोनो हादों। आरो नोजोर बोदों, नङा होमबा? दिनै बिदिखौ बेखिनियाव दोनथ'बाय। जै बर' हारिनि जै जाथों।